खुलुमबाय बयनिबोसिम दिपु बसुमतारी इडुकेसननिफ्राय बयखौबो फरायनाय थाबाय। दिनै माखासे मोजां गाज्रि रादाबखौ आं फरायनो लादों। फैदो होमबा दिनै बिजनीआव ड्राग्स फालांगिरि इस्रामुलखौ हमनो हायो। बिजनी महकुमानि बिबानगिरि शेखर ज्योति रयनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों सासेनि उनाव गुबुन सासेखौबो हमनो हायो, जायनि जाहोनाव ड्राग्स फालांगिरि इस्रामुलआ आयेननि बेरेखायै खामानि मावनायनि थाखाय जोबथेसालियाव थांनाङो। थांनाय समावबो बिजनी पुलिसनि संदाननायनि गेजेरजों सासे फालांगिरिखौबो हमनो हायो। सासे अट' ड्राइभारआ फरायसानि सायाव मुगैथाव आखु दिन्थियो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सासे अट' ड्राइभारआ फरायसाखौ गाज्रि रोखोमै एदावो आरो बेजों लोगोसे अट' ड्राइभारआ फरायसाखौ 500 किल'मिटार गोजानाव बोनानै लाङो। बे जाथाया साननि समाव जायो। मख'जाथावदि फरायसाया कलेजाव थांनो न'निफ्राय ओंखारबोयो। पुलिसआ बे जाथायनि सायावनो एक्सन लानानै हमो। जाय मुगैथाव जाथायानो जायो महाराष्ट्रआव। चिरां जिल्लानि गोरागाव 37 नं राजा लामानि सेराव थांनाय हराव सासे फरायसानि गोथैसो बोखांदों। फरायसानि गोथैसोखौ बोखांनो हानाय फोरमान बायदि पाठशालायाव थानाय आनन्दराम बरुवा एकाडेमिनि फरायसा, क'क्राझार सहरनि थागिबि अशोक बर'नि फिसाज्ला 90 बोसोर बैसोनि कृष्ण बसुमतारी होनना मिथिनाय जायो। जाथायनि बागै खौरां मोननानै आरबासन पुलिस बिफाननि मोनसे हानजाया जाथायसालियाव नुजाथि हैयो। गोथैसोखौ पस्टमर्टम खालामनो काजलगावनि JSP देहा फाहामसालियाव दैथायहरो। मोनथि मोननाय बायदिब्ला फरायसा कृष्ण बसुमतारीया थांनाय शुक्रबारखालि हस्टेलनिफ्राय गोमाना दंमोन, नाथाय नखरनि सुबुंफोरनिसिम हरनि 9 रिंगायावसो फरायसाया गोमादों होनना नखरनि सोद्रोमाया मोनथिहोदों। मा जाहोननि थाखाय फरायसा क'क्राझारनिफ्राय चिराङाव मोनफैखो नाथाय दासिम मोनथिनाय जायाखै। चिरां पुलिस बिफाना दासिम नायबिजिरगासिनो दं होनना खौरां मोननाय जायो।